दिनैसो सान्थि मोनबायलै न'आव संनाय ओंखाम मोनजानानै बाप्रे बाप सप्तासे मानि बेसेबा खस्थ' बारग'लांबाय दे गोसोबायदि मोनजायाखैमोन सप्तासे गाहाम दिनैसो मोनजाबाय साला उदै बुंजासे गय जायाबा सान्थि मोननाय नङाथ' दा ओंखाम जाखांनानै र' गय लाबोनो खोन्थानि सुदेम ओइ सुदेम गय लाबोनाय ओंखाम जाखांनानै गय जानायनि मजायानो बेलेगलै ओजों पाटनायाव थाबाथ' गयखौनो जायामोन बावगारबायसोमोन आं गय जानायफोरखौ न'आव फैफिननानै माथो गय जायाबा थानोनो हाला ओंखाम जाखांनानै गय मोनजाबासो सान्थि मोनो आरो ना बेदर जानानै गय मोनजायाबाथ' खुगाखौनो माबा बेरलावलावसो मोनबाय थायो आफा गुथाल फैनाय बिथिं फैनाय मा खालामबाय दं नोङो सिथ्लायाव फैलाय बिथिं फैलाय ओंखामखौ जाजोबदोंना जाजोबासै नोङो जाजोबाखै आं दद्द दानो मोजां मोना बाबा आङो गग'नि दावदैसो जायो खामानि गैया नोङो दावदै जाग्रा दद'खौसो जानांगौ मालाय आबा थांनाय आइया मा खालायदो नायहैनाय आइखौ गय लेबनो होदोंमोन आङो थां गय लानानै फैथां गय औ थां आं खुगाखौ माबोरैबा मोनदों थां आइखौ बुंहै थां बाबाया गय जाहैनो होननानै गया जादो लाबोबाय र' खामानियानो जोबला आंनाबो दुगैबावनोसै आङो माबार खेबसे बांद्राय दुगैनाङालै गरम मोनदों होननानै लोमजालायगोन आरो दुगैला र' खेबसे दुगैनानै बेनिफ्राय माबा सुदेम मा जाखो माबालाय आं बै जांग्रावमोनखौ दिनै एसे खाना जानो ओंखाम जाहोनो नागिरदोंमोनलै हराव ए नंगौ लिं आरो सोरखौ बिसोरखौनो साथामखौजों माबा जाथि जांग्राव बेनिफ्राय सन्जिबखौ बेसेराफ्रा बिराद मदद खालायदों खैफोदनि समावबो बेसेराफ्रा गावबा गाव जिउखौ रिक्स लानानैबाबो थांफादोंमोनलै जाहोथारनांगोन बिसोरखौ सुदेम औ जाहोनांगोनथ' र' बिसोरनि बे मददखौ माब्लाबाबो बावनाय नङा आंबो जागोन दे दाहाय हरावनो लिं आरो औ सुदेम आंबो बेखौनो सानदों होमब्लालाय माथो हाथाय खालायनो थांबावनांगोन नोङो औ थांनोसै दसे थानानैनो गामियावबो ओंखारलांसै बिसोरखौबो बुंलांनोसै खोन्थादोंना खोन्थायाखै नोंलाय खोन्थानायाथ' खोन्थायाखै र' बिसोरनो खोन्थाखा थाबनो सेंग्रा मानसि आरो अबाव थाङो अबाव मायो लोगो मोननाय नङा आरो नङाब्ला साथामखौबो ज'नो जानो हाखाबा मोजां जागौमोन औ फन खालायगोन र' आं आरो नै गयखौ जानानैनो थांखानोसैबो आङो दसे जिरायनानै लोगो मोनखागोन खोमा बिसोरखौ बै लामायावनो बेनिफ्रायलाय माथो जाहोगोन सानदों मा लाबोनाया हामगोनथाय अमा लाबोनो ना दाउ लाबोनो आंनिबा अमा लाबो आरो नाखौनो एसे लाबो नाखौ रोसि बानायनानै ओंख्रि बानायना होनोसै आरो अमाखौ भाजा एवनानै होगोन आरो औ बेनिफ्राय पनिरबो लाबोनांगौ नामा औ लाबो पनिरखौबो आरो पापरफोर लाबो आरो चाटनिफोर जानो बिलाहि गाजर बिट बेफोरबायदिनो माबा माबि लाबो आरो फान्थावबो लाबो फ्राय एवनो सब एवनानै होगोन आङो है गोसोआव थानाय नङालै आंना इसिबां बुस्थु दायो लिस्ट बानायनानै लिरनानै हर बेखौनो गोसोआव थाला है बावगारोलै आङो दे होमब्लालाय आङो लिस्ट लिरनानै होगोन र' नों थांथ'नाङा र' आं दुगैनानै फैग्रोनि होमब्लालाय दे थां होमब्लालाय दुगैनानै फैथां माबोरै ओइ बाल मबाइलखौनो बेसे नायबाय थायोलै नोङो मबाइलखौनो 24 घन्टा नायबाय थायोलै माबा बारुनो जाम्बा नों जेबो मिथिया आंहा गेम गेलेदों गेम गेलेनाय बायदि मजा आरो दंबावो ना अबावबा आंखौ सिखायनो फैदों जेनां मायबा 18 सेन्सुरिनि मानसिसो आरो आं जेनेबा गेमखौनो गेलेफेराखै ओइ खिज्राय साला इसे रिलेक्स जानानै इसे लोगोफोरजों रायज्लायनो होननानै सानबाबो साला आजिखालि रायज्लायलानो मानसिफोरा खालि गावबा गाव आखायाव मबाइल लानानै मबाइलखौल' गेम थुबाय थागोन वाट्सएप गेलेबाय थागोन मायबा फेसबुक खालायबाय थागोन सालानि ज'नो फैलायलां दिननिफ्राय लिंना नालाय आंखौ दिननिफ्राय बाल्ब बेयाव जिरायनो रायज्लाया मुवा जेबो गैया बेयाव बरिं बेयाव मबाइलखौल' नायबाय थागोन मा जाखो नोंहा मायबा बुंनो दंमोन नामा माथो सैमा बायसा गाख्राबबाय थाबाय नों मबाइलखौ दोनबासो आं मायबा बुंनो हागोन ओइ साला गथ'नि बिफा जाबा बेबायदिनो जायो खोमा बरिंनो बुं मा बुंनो
नों मिथिगोना जाथि दैबाना जानाया आंनि थाखाय मोजां जादों खोमालै मा नोम्फानि मोजां जाखौ थै नों जेबो मोनथियाखै नामा आंहा दैबाना जानानै बिसोर गामियाव थाफैनाय सासे सिख्लाजों लिंनांदोंलै बेनिखायनो बुंदों आङो दैबाना जानाया आंनि थाखाय लाखिसोमोन खोमालै साला मा जांग्रा साला फाफि दासो खिथादों सोर सिख्ला बिदाखौ सिनायोना बिदाखौ नोंसा मामामोननि न' खाथिनियालै औ सिनायोथ' र' बे बिरदाव मोननावनो थाफैनाय बिमायनि फिसाजोनो बिमा बिफा रावबो गैयानो हामारबाय माथो होनबानोलाय नोंनियालाय हाबा मोनजासिगोन होनबा नोंनि नैथि हाबाखौ नोंनि फार्स्ट हाबायावथ' बेसेबा लोंनानै गोलैनानै थांखादोंमोन एबार खिन्थु बांसिनसो लोंबावगोन लोंब्रा जेसे लोङो आंनि हाबायाव खालि दा हाबायासो जानांगौ जागोन दे जागोन तथास्तु आं बोर सारसिबाय नोंनि नैथि हाबाखौ थाबैनो मोजाङैनो मोनजाथों बोर सारस्रि ओइ आबौ गथ' फिसा ओइ आबौ ओइ गथ' नों मिथिगौना नोंसा नोम्फाया थगायसुला सैथान जातनि होननानै गथ' नोंसा नोम्फाया थगायसुला सैथानसो थंगेबाजिसो नोंसा नोम्फाया ओइ आबौ नोंखौ नोंसा बाबाया नोंसा पापाया अनालै नोंखौ नोंसा पापाया अना थगायसुलासो नोंसा पापाया थगायसुला नोंसा नोम्फाया पापा नङालै पापा नङा नोंसा नोम्फाया थगायसुला नोंसोरखौ अना गारनानै थांबाय नोंसा नोम्फाया फैला थैद साला गथ'आबो खोनासंनो नागिरथारा ओइ आफा नों बे 3 बोसोरनि गथ'जों मा रायज्लायबाय दं जेबो बुजिया बे बुजिहोगोन आं बेबायदिनो मा खालामबाय दं नों आफा बेफोरखौ जाम्बा साला मुर्ख ट्रेनिं होनो बेफोरखौ ट्रेनिं मा ट्रेनिं होननानै बुङो बेफोरखौ ट्रेनिं बेफोरबो मोनसे आंनि बेफोरबो प्लेनिंआव थाफानाय मोनफा मोनफा बाहागोसो मोनथिबाय आंनि मुङा हाला आं मावो फाला फाला मा थैद साला मुर्ख दाबो बुजियाखै नामा नों दिनै सानसे गाबोन सानसे बेबायदिनो देरलांबाय थागोन ना बे गथ'आ दिनै मोनसे बाथ्रा फोरोंगोन गाबोन मोनसे बाथ्रा फोरोंगोन बिफानि हेंथा बिफाखौ सैबायदि बिफानि गाज्रि बाथ्रा लागायगोन गाज्रि बाथ्रा बुंगोन होमब्लासो बिफाखौ सैजागोन बियो बा आफा एक्सेलेन्ट सानखादों खिन्थु आफा नोङो आंहाना खिन्थु दिमागा डेन्जारखा मा सानदों नोंलाय हालाया गोजाननि बाथ्राखौ नुहुरखायो गोजाननि बाथ्राखौ सानहरखायो एरलायनायानो जाबाय जोंनि खामानि बे एरलायनाया जोंफोरनि थाखाय मोनसे आर्टसो सावगारिसो एरलायबाय थाब्लालाय माखौथ' मोनजागोन जोंलाय एरलायहोनांगोन औ आफा दानिफ्रायनो बे गथ'नि खर'आव बेबायदि एरबाय थाब्लासो बे देनां देरबोलाबो सैजागोन ना बाव नों साफाया गाज्रि नोंसोरखौ गारना थांबाय नों साफाया आखल गाज्रि नोंसिनि आफाया नोंसिनि आइखौ अना खानिया फैगासिनो हो शान्ति फैबाय अबाव थांगौ शान्तिया दे आबौ A B C दे ABCDखौ फराय फरायनो नागिरथारालै दानो बियो आइ एसे फोरोंदों र' गथ'खौ ABCDखौ रोंबा मोजां जायोना थाबनो आंना आबौआ होनब्लासो गोरों जागोन थाब फरायनो गोरों जागोन मानसियानो फरायनो नागिरालै दादै बादुलासो जागोन बायदि मोनदों आं गेलेबायल' थानो नागिरो आं दङना आंनियाव होजोब गासैबो दायित्वखौ आंनो फोरोंगोन बेखौ सानफ्रोमबो मोजां खोथा फोरोंगोन आं आइ औ दादै फोरोंनो हागोन दे औ फिसा सुदेम दे लाबोदो मनाया थांसै खोनादोंना सेंग्राफोरखौबो लामायावनो लोगो मोननायबा हामगौमोन फनफोराबो सोरनाबा नाङो सोरनाबा नाङा ज'नो लोगो मोनखानायबा हामगौमोन लामाफोरावनो दंफां सिङाव दं नामायोथाय बिसोरो माबोरै थांनांगौ र' दे मा जाखो लाबोदो
हर आयालाय आया मा खालायदों आया बिसना बदं ए नोंसा आइना दिनै खामानियानो जोबला नामा जोबला थैद दुस्ट साला फांसे आं दे मायबा जागौमोन नामा नोङो आङो र' जाननिल' जानबाय आं जेबो जाया थैद दुस्ट साला नै खिबु गोलावा दासो फैदों खिनायावनो 10 घन्टा लायोबालाय खिबु गोलावा दासो मोनफैया माथो फै साला गावसोरासो खिबु गुसुं खोमा आंखौ खिबु गोलाव नुफैयो होमब्लालाय माथ' खि जानायनि इसेबां गोबाव मा दारि हानाय ना खानाय हानायनि इसेबां गोबाव नङालाय दारियानो गैया बेना फै सैमा बांग्रा साला दाहार हरदोंलै जाथि नोंनिखौनो बिनो एसे सैमाफोर साला आंहाबा बेरा दुमनानै आखायानो दोलाजोब्बाय बालनि ए बेरासो दुमनाय जोंलाय माथो ब्रो सायदो आंबो जिरायनि जग्रा बानायनांसिगोनलै बेयाव औ गाबोन बानायनो दे औलै नेटखौबो मार मोनखायो बेयाव आंखौबोलाय बुंनाङा दे बेफोरखौ आंलाय जेबो जग्रा सग्रा बानायनो हाया आखाया दुलिना दंखायो बेनिफ्राय सन्जिब नोंना खिबु गोलाव जानाय बेमारा हामबायना हामाखै ना दाबो गगासिनो अमा बिबु जायै जायै जादों बियो रायखसा खिबु गोलाव जानाय बेमारा बिना बांद्राय रायखसबा बेबायदिनो जायो बालफोर सायदो एंगार जिरायनोसै आं